हेल' खुलुमबाय बयनिसिमबो SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। मैया आङो उदालगुरि शपिं हलाव थांदोंमोन आरोना। बे शपिं हलाव थांनायाव जेब्ला आङो बाइकखौ पार्किंआव दोन्दोंमोन, बे पार्किंआव दोननायाव सोरबा सिनाय मोनैया बिराद स्पिडआव सालायना फैनानै आंनि बाइकआव सौदावना होदोंनो। सौदावनानै आंनि बाइकनि ग्लासखौ सेफायबाय। बेनिफ्राय हेलमेट दाबोदोंमोन, हेलमेटनि ग्लासाबो गावबाय आरोना। बिराद दुखु मोनबाय आं बोरैबा। बेनिफ्राय बेटारि रिक्सा ड्राइभारासो आंखौ बुंबाय, सोरबा बिराद स्पिडआव फैनानै नोंनि गारिखौ सौदावनानै खोलैना गालांबाय होननानै। बेनिफ्राय आं बिराद दुखु नांबाय आरोना। मैया सोलायनो नांबाय ग्लासखौ उदालगुरियाव। नोंथांमोननो देखायनि आं बेखौ सेफाय होदोंमोन आरोना। बे गथाय बायलांखादों दैनिफ्राय, दा बेनिफ्राय बेखौ सोलायखानांबाय आङो। बेखौ सेफायदो। बेनिफ्राय बैथिबो एसे दुखु मोनदों, बै सेफगार्डआबो बेन्ड जाबाय। बेनिफ्राय बैथिबो बेयावबो नैबेबो सिंथिं हाबलांबाय आरोना। बेबो सिंथिं हाबलांबाय। बे सिंथिं हाबलांदों, बिराद गोसा गोलैदोंमोन जानांगौ। ग्लासनि माबायानो बायलांजोबखादों, बिराद दुखु मोनबाय आं। बेनिफ्राय उदालगुरियावनो आङो फाहामनायसै। बेनिफ्राय हेलमेटखौ नैथिं बिथिं सोखावबाय, बिथिं सोखावदो, नैथिं दोला होबाय। बेनिफ्राय नैथिंबो गावबाय, नैथिं दोलादो। ओमफ्राय नै गोदानसोमोन आरोना हेलमेटआबो, बिराद दुखु नांबाय आं। बेखौबो खोलैदों माने। जेब्ला आङो शपिं खालामनानै बाइकखौ शपिं खालामखांनानै आङो बाइकखौ नायफैब्ला आंनि बाइकनि ग्लासआ बायनाय नुबाय, हेलमेटखौ गावनाय नुफैबाय आरो सेफगार्डखौ दमनाय नुबाय। बेनिफ्राय गोसोखौ बिराद दुखु नांबाय आरोना आङो। बेनिफ्राय मानसिखौथ' नुदियानो, मानसिया थांबाय। बेटारि रिक्साया बुंदों सोरबा सिनाय मोनैया स्पिडआव फैनानै सौदावना गालांजोब्बाय आरो साइकेलफोरखौ सब खुलिजोबदो होननानै बुंदों आरोना। सिनाय मोनासै मानसिखौ। बेनिफ्राय आङो फाहामहैनायसै लोगो लोगोनो बे बाजाज डिलाराव। स' आंनि रुमखौ नोंथांमोननो देखायनि, नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनै फैयासै मिस्ट्रिफोरा, बहाबा खामानियाव थांबायनो। गावसोर माने बिसोरो बेलेग बेलेग खामानिबो लायो नालाय, दा बेयाव खामानियाव मावनो गोनां जाबायनो, बिसोरो बे खामानियाव थांनो गोनां जाबायनो। दा नोंथांमोननो देखायनि। दा बियो जाजोब्बाय प्लास्टारा, बे रुम मोनसेयाव जाजोब्बाय। माथ्र' नैयाव फ्ल'रावल'सो, फ्ल'राव प्लास्टार खालामदों फ्ल'रखौ। बेनिफ्राय बे मोनसे रुमाबो प्लास्टार जाजोब्बाय। ओमफ्राय फ्ल'रखौ धालाय खालामनांगौ, बेनिफ्राय प्लास्टार खालामनांगौ, बेनिफ्राय साजाया बे प्लास्टार खालामनांगौ, बे थाबाय आद्रा। ओमफ्राय दरजा खिरखि होनो दोङो, खिरखि मोननै होनो दोङो। बेनिफ्राय नै दरजा मोनसे, ओमफ्राय नै बाहेरनिया नैबे मोनसे गाला, बे प्लास्टार जाबाय। बेनिफ्राय बे मोननै बिथिं दोङो आरो, बिथिं जायाखै, बिथिं जायाखै, बिथिं जाबाय। मैया खालामदो, दिनै फैयासै, बिथिं खालामबाय। बेखिनियानो। दा आङो बाइकखौ टाउनाव सुनो थांनि, बिराद धुला लेथ्रा जाना दोङो, माने साफा खालामहैनो र' एसे मोजां साफा खालामना लाना फैनि। दा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। फाइनालि आं सफैबाय बाइक सुनाय जायगायाव। दा गुबुननि कारखौ सुबाय थादोंमोन, दा आंनिखौ सुसिगोन। नै कारखौ बै सायाव थिखांना लाग्रोगोन, बेनिफ्राय आंनि बाइकखौ सुसिगोन आरोना। आधा घन्टासो जाबाय आं नेनानै दा सुसिगोन। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। बेथिं थांबा कसिबिल सहैगोन, बिथिं सिदा थांबा कसिबिल, आरो बेथिंनिफ्राय फैयोब्ला टंला। टंला मेन टाउन मंगलदैनिफ्राय बिथिं मंगलदै टंला बिथिं फैगोन आरोना टंला जासिगोन। ओमफ्राय दा नै आङो बाइक सोगासिनो दङ। बाइकखौ सुनानै लाना फैखांबाय आं टाउननिफ्राय। नै साफा गोदान नुबाय, नै साफा नुबाय। सुना लाना फैबाय, बादाम लाना फैबाय, नै बादाम जानोसै दसे थाना। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो अनोब्ला शेयार खालामना होदो भिडिअखौ। दोननोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।